खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं फंनैसो बुंनो सानदों प्रमद बर'नि बुंलांनाय राव आरो नंखाय राव बुंनायनि सायाव। दा गिबियावनो आङो बुंनो सानदों, गिबियावनो बुंबाय थागोन बे रावखौनो जावले जावले बुंबाय थागोन। प्रमद बर'आ जेब्लासिम गाव बुंनाय रावखौ बर' हारिनि गेजेराव मावफुंलांनो हाया। दा बिनि रावखौ बै समाव जेब्ला आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव बुंदोंमोन, मस्ट बर' हारिनि गेजेराव बा ट्राइबेल हारिनि गेजेराव सियार जाबखोनानै बा बैसां लुनानै बयनिफ्राय जौस्राङाव थानानै मा बुङोमोन बियो? जों गरिबनि थाखाय जों दिनै लामा गाथेदों, जोंनि हारिनि जोङो गोदाव सोराव रायजो जानो गोनां जानायनि थाखाय जों दिनै लामा गाथेदों। बे थिगानो, नाथाय मा बुंदोंमोन बियो प्रमद बर'आ? सोरबाया 10 ताला, सोरबाया 3 ताला, सोरबाया RCC न'आव उन्दुनानै दं। सोरबाया हाजिरा मावाबानो, सोरबाया अखा बांखा हाबा, सोरबाया बार फैबा उन्दुनो मोना, गोदाव सोराव हरफाथोलो बैसां सिङाव हाबनानै सोरनिबा न'आव खारनानै थाहैनो गोनां जायो। बेफोरखौ लानानै जों दिनै लामा गाथेदों होनना बुङोमोन। आरो बेफोरखौ जोङो गासैखौबो जाफुङाब्ला बयबो समानै मोनथायखौ मोनाब्ला जों मालाबाबो सरकारजों बर' हारिनि एग्रिमेन्टखौ जों मालाबाबो जाफुङा बा जों खालामा, आरो एकर्डखौ जोङो मालाबाबो जोङो रायजोखौ गारनानै जों खालायखुमाया। आरो बुंबावदोंमोन बियो प्रमद बर'आ, मालाबाबो MCLA जानायनि मिजिं गैया, मालाबाबो भबिष्यतआवबो रायजोखौ गारनानै आङो MLA, मिनिस्टार, MP बिदिनो MCLA जायोब्ला रायजोनि खामानिखौ मावफुंनानै होलाङालासिनो आं थाङोबा आंखौ सेन्देलनि माला गानहो होनना बुंदोंमोन। सेन्देलनि, बे हिन्जावफोरनि सेन्देल, हौवाफोरनि सेन्देल, गथ'फोरनि सेन्देल, सोरबा फाग्ला फाग्लिनि सेन्देलखौ माला सुनानै गावनि गोदोनायाव गानहोनो होदोंमोन। नाथाय मा जाखो दा? जोङो दा मिनिथावथाव रावखौ बुंबाय थाबाबो बुंबाय थानाय जायो। प्रमद बर' सारा 5 बोसोरानो जायाखै, मावलांनोबो जानो हागौ बा मावनो नाजागासिनो दंबो जानो हागौ। माने प्रमद बर' सारा बेफोर बुंनाय रावखौ मावफुंलाङोबा मोजां जागोन। आरो बुंनानै जुदि मावफुंलाङाबा सेन्देलनि मालाफोरखौ गानहोगोन नामा उनाव बर' रायजोआ? बेखौबो साननो गोनां। दा आंनि बुंनायाव बा आंनि बुंलांनाय रावफोराव रायखांनायनि थाखाय गोरोन्थि जादोंबा आं हाजासे निमाहा बियो। दा प्रमद बर'आ बुंदोंमोन बै समाव सारा आसामाव थानाय बर'फ्रा समानै त्रिपालनि न'आव थानो गोनां दाजाथों, बेखौ आं मावफुंगोन। नाथाय जों दिनै नुबाय बे बैसागु समाव बार अखा फैनायाव दिनै त्रिपालनि न'। नाथाय जोंबो सानबायमोन बिटिआरनि बायहेरायाव थानाय बर'फ्रा बिटिआराव गासैबो RCC न' जाजोब्बाय नामा, त्रिपालनि न' गैला नामा? नाथाय बिटिआरनि बायहेरायाव बर'फोर रायजो जानाय बा ट्राइबेल रायजो जानायनाव त्रिपाल न'खौ नुला। नुयोब्ला अबेबा खनायाव गंफा गंनै नुनो हागौ। नाथाय जों बिटिआराव नुदों दा फ्राय बाहागानो त्रिपालनि न'। जेरैबायदि दिनै बारहुंखा फैनायाव आलाय सिलाय त्रिपालफ्रा बिरखारनानै अन्थाइजों गब्लंनानै उन्दुनो मोनाखै। नाथाय जेबोआनो जौगायाखै माथो, बिनि बेसो माथो? प्रमद बर' बुंनाय रावफ्रा मा जाखो? 6 मासल' टाइम बिदोंमोन बियो, बोसोरसेल' टाइम बिदोंमोन बियो। नाथायथ' 2 बोसोरनि बारलांबाय। दे 2 बोसोरा जाना थांबाय। 5 बोसोराव मावनानै देखायोबा प्रमद बर'खौ जोंबो बिटिआरनि बायहेरायाव थानाय बर'फ्रा
अरायसम प्रमद बर'नि बुंनाय रावा नंमारगौ होननानै जोङो बयबो गोसो गोरबोनिफ्राय प्रमदनि सायाव अरायसम गोजोननायखौ जासिगोन। आरो प्रमद बर'आ गाव बुंलांनाय रावखौ दिनै मावफुङालासिनो थाबैनो बास्लायनाया बे मालाबाबो जायाखै। दिनैसिम बे आबसुनि दैदेनगिरियाव थानायमोनब्ला मस्त बर' रायजो राजाया प्रमदआ दिनै ओंखाम जानाङा होनना बुङोमोनब्ला ओंखाम जायालासिनो थागौमोन। दिनै हरसे बर'फ्रा आसामाव जेसेबां बर'फोर दं दिनै हरसेखौ ओंखाम जानाङा बयबो होनना बुङोमोनब्ला प्रमद बर'आ जुदि दिनैसिम आबसुनि लिडार जानानै थानायमोनब्ला प्रमद बर'नि सायाव हाजार 120यानो जा 150यानो जा 100नि आबाव फोथायनाय थागौमोन। नाथाय बियो हरखाब आबसुखौ नागारनानै इउपिपिएल सरकाराव राजनितिकआव बियो थाब बाहागो लानाया बिनि गोरोन्थि ना माखासे खामानि मावनो थाखाय सोरबाया बेखौ बारसोमनो होदों ना गावनि नोजोराव ना सोरनिबा बुंनायाव। नाथाय बर' हारिनि खामानि मावनो बारसोमनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जों नुदों जेरै गाव बुंदों ओरै राव गावनि आगदा आखि सिगां उन सिगां थाबायग्रा मानसिखौ बियो गासिबो फारि फारि राजनितिकआव बियो बाहागो लानो थाखाय फारि फारि लांगासिनो दं। बे थिगानो हारिनि खामानि मावलांनायाव बेयाव जोंहा बाजानांगौ जेबो गैया। मावलांनायनि खामानिखौ थार मावनायासो। नाथाय बिटिआरनि एमएलए आ सासेया बुंदों दे बै समाव जोङो आबसुआव थानाय समाव जाथिनि जोङो अरायसम जों राव बुंनो हायोमोन। नाथाय जों दिनै मोनसे न'खराव हाबबाय। बे न'खराव हाबोबा जों दिनै मोनसे जाथिनि जों खोथा बुंबाय थानो हानाय जोंहा टाइम होनो हाबाबो गोसोआव दंब्लाबो आयेनाव मोनसे जाथिखौल' जौगाहोनांगौ बा मोनसे जाथिनिखौल' नोजोर होनांगौ होननानै बिदि जायगा गैया। मोनफ्रोमबो जनजाति जायफोर रायजो जादों मोनफ्रोमबो जाति जनजातिखौ समानै नोजोर होनांगोन आरो समानै माथो होनांगोन होननानै मोनसे जाथिनि थाखाय बिसोरो गोसो गोरबोआव अननाय दंब्लाबो मावनो हाया होननानै सासेल' बिटिआरआव एमएलए सासे बुंदों। बिनि मुंखौ आं उनाव बुंगोन। नाथाय राजनितिकआव हाबोबा जाथिखौ जेसेबां हास्थायदोंमोन बेखौ मावफुंलांनो हानाय गैया। नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा मा बुंदों राजनितिकआव हाबबानो गासिबो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ मावफुंलांनो हागोन होननानै। दा बेफोरखौ नायोब्ला जोङो राजनितिकआवनो जा साख्रि बाख्रियावनो जा बेखौ जोङो हास्थायबाय थानानै समखौ बारहोनानै लाब गैया। नारा नाथा गावबा गाव रोंगौथि मा दं लेखा गोरोंफ्रा गावबा गाव व्यक्तिगत टिउसन मावनानै व्यक्तिगत बायदिसिना एक्सपिरियेन्सखौ खेथियानो जा बायदिसिना गावनि सोलोंथाइनि रोंगौथियानो जा गामिफ्राव फिसा फिसा 10-12 जन बा गामि दरसे गावनि रोंगौथिखौ सोरबाया जुदि रेडिअ बानायनो रोङोबा रेडिअ बानायनो फोरोंनाय, सोरबाया साइकेल मेकानिक रोङोबा साइकेल मेकानिक फोरोंनाय, सोरबाया जुदि खेथि मावनो माबायदि मावनांगौ माबायदि मावनाङा बेखौ फोरोंनानै खेथिनि बा बिजनेसनि लामाजों गावबा गाव नारा नाथा नाजानायासो दा बे जोंनि जौगालु नोजोर। साख्रिनि हास्थायबाय थानानै राजनितिकनि होगोन होननानै गोसोआव नारा नाथा हास्थायनानै समखौ थांगार होनानै जोङो दिनै अलखदावसो गोलैगासिनो दं। बिनिखायनो बर' बिमानि जिबायदि अरायसम दुखुआ दुखुयैनो दं। गथ' गथाया गावनि हौवाया हाजिरा मावनो थाङो। नाथाय बे हाजिरा मुजिरा मावनाय सम जानानै गनायनि न'आव सफैनि सिगां बारहुंखा बारनानै न'आ आलाय सिलाय जानानै ओंखाम बोथिसे संनो जायगा गैया, जि जोमखौ दोननो थाखाय जायगा गैया, गथ' गथाया
हाजिरा मुजिरा मावनानै न'खरनि हौवाया हाजिरा मावनानै फैनानै नायफैयोबा न' आलाय सिलाय जानाय, अब्ला बर' बिमा बर' बिफानि गोसोआव बेसेबां दुखुनांथाव दिनै। ओमफ्राय आं बारा बुंनो सानाखै, प्रमद बर'आ जेरैबायदि बुंदों ओरैबायदि खामानिखौ 5 बोसोराव मावनो हानायखौ बा मावलांनो हानायखौ नाजा। बै समाव जेरै बर' हारिया प्रमद बर'नि सायाव फोथायदोंमोन, दिनैसिमबो फोथायनायखौ 5 बोसोरनि समखौ नेनानै थागोन। आरो जेसेबां आगदा आखि उन सिगां जायफोर सोद्रोमाफोरखौ लांफादों गावनि आंगो लोगोफोरखौ, बिसोरबो प्रमद बर'नि बुंलांनाय रावफोरखौ मावफुंलांनो नाजा। नङाब्ला प्रमद बर'नि बुंनाय रावफ्रा ओरैनो थांगारोब्ला बै समाव बर' हारिया प्रमद बर'नि सायाव माबाफोर साव होगोन नामा, बेफोरखौ साननो गोनां जानानै फैनो हागौ। बे बर' हारिनि सावा, बर' बिमा बर' बिमा बिफानि बर' रायजोनि सावफ्रा नांगोन बा नांथारगोन बायदि नुहुरो। जेरैबायदि आलाय सिलाय ओंखाम जाया दै लोङा प्रमद बर'नि बुंनायाव सान्दुं अखा लामा जथेहैदोंमोन। लामा जथेहैनायनि जेरैबायदि राव बुंदोंमोन, बे रावा दिनै नंखाय बायदि नुदों, मोगथाङाव बायदि दिनै जों नुहुराखै। बिनि थाखायनो प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ थारैनो पाब्लिकआबो नोजोर होनांगौ। दा आं लास्टआव बुंनो सानो, बिटिआरनि दावराव दावसिखौ बा बिटिआरनि गुलाय गुजायखौ बिटिआराव जेरैबायदि जौगालु बुंदोंमोन, नाथाय जों दिनै नंगौ रावखौ मालाबाबो दोनखुमानो हाया। जों दिनै बारहुंखा सारअन्थाइ अन्थाइनि सायावसो दिनै बिटिआरावबो त्रिपाल न' दं होनना जों दिनै नुबाय। बे बारहुंखाया जुदि बुलाबामोनब्ला, न' बांखौ सिफायामोनब्ला बिटिआराव आरो त्रिपालनि न' दं होननानै जों दिनै नुनाय नङामोन। बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा सानदोंमोन बिटिआराव गासिबो बर'फ्रा आलो गोजोनै रायजो जानानै दं। नाथाय बिटिआरनि बाहेरायाव थानायनिफ्राय गाहायसिनावसो रायजो जानानै दं। बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फ्रासो ग्रोम ग्रोम त्रिपालनि न' बांखौ बेमार सेमार जायो होननानै दिनै एसेबाबो न' थिं एसेबाबो फाक्का न' लुनानै रायजो जानानै दं। नाथाय जों दिनै गोरों गोरा थासे जायगायावबो बर' हारिखौ जौगानो थाखाय सरकारनिफ्राय एसेबाबो रां रुफा मोनो, बे जायगायावसो गरिबसिन होननानै जों दिनै नुदों। माने बिटिआरनि बर'फोरखौ मोजाङाव लाबोनो थाखाय आरो बिटिआरनि बाहेरायाव सहाय हरनो थाखाय नाजा। बयनिसिमबो इउपिपिएल सरकारानो जा, जिखुनु जाया बिपिएफ सरकारानो जा, जिखुनु जाया दल हांखोदारानो जा, बर' हारिखौ अरायसम जौगाहोनायनि लामायाव खामानि मावनांगौ। आरो जायफोर बे न' बां आलाय सिलाय जादों, बेखौ बर' हारिनि जायफोर समाज सिबियारि, जायफोर बिजनेसमेन, जायफोर मोजां मोजां साख्रियालफ्रा थाइसे थाइनै सहाय खालायलायनानै जाहाथे हेफाजाब हरो, बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बयनिसिमबो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनानै बयनिसिमबो मिजिंथियो। गोजोन्थों।